गोजोन्थों नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोजों बरायग्रोनानै लाग्रोनाय थाबाय। जोबोद दुखुनांथाव रायजो राजाफोर लोगोफोर, दिनैहाय मानो होनोब्ला जोंनि बर' हारिनि सायावहाय दिनैसिमबो नासयनाय, एखमब्ला मोनायाव गोदोना हास्रोदनानै थांनाय, एखमबा जिनाहारि खालामनाय, एखमब्ला सानावनो बुथारजानाय, आरो दिनैहाय सानावनो क'क्राझाराव 11:30-12:00 समावनो डाकाथि खालामजानानै सासे रेन्जारा नुवा नुस्लाबा लांजानानै दिनै रेन्जारा दिनैहाय क'क्राझार रडनिफ्रायनो इउक'बिं खाथिनिफ्रायनो 3,30,35,000 थाखा लांजाबाय। दिनै नोंथांमोनहा नायदो, नैबे भिडिअखौ नोंथांमोनहा नायलां। बेसे दुखुनांथाव बाथ्रा जोंनि गेजेरावहाय। दिनै प्रमद बर'आ बुंदोंमोन आजादियै उन्दुनो हाबाय, बेरायनो हाबाय, बिराद सान्थि परिबेस जाबाय। नाथाय नोंथांमोनहा सान्थि परिबेस मोनबाय नामा? कमेन्ट खालामहरनायनि गेजेरजों बुंहर। आंथ' सान्थिखौ मोनाखै। जेरै सिगांनि एरि दाबो बेबायदिनो थांगासिनो दङ रायजो राजाफोर। बेफोर जाहैबाय जोंनि बर'नि गेजेरावनो खौसेथि गैयै आरो बोलो गैयै लोरबां नुनायनि गेजेरजोंहाय गुबुन हारिफ्राबो बेबायदिनो साफा साफा नायै नायै जोंखौहाय बेबायदिनो सोबख'बाय थानाय बे घटनाखौ जों नुगासिनो दङ रायजो राजाफोर। बिनि थाखायनो जों गासैबो सांग्रां जानाया मोजां। नोंथांमोनहा बे भिडिअखौ नायलांदो। लानानै गारिथिं दोननायथिं थांबाय थादोंमोन। ओमफ्राय खिथुनिफ्राय फैयै फैनानै आंनि हयथ' खिथुनिफ्राय मानसि फैखादोंमोन जानो हागौ, आं बेखौथ' आं मिथिया। जेब्लानाखि गारिखौ आं खिथुनिफ्राय बेक खालामो, दरजा खुलिनानै आंनि बेगखौ सिङाव सोयो, अब्ला बेनिफ्राय सासे मानसिया जाबाय, ओइ नोंथां नैबे नोंथांनि फैसा गबाय होनना बुंबाय। बेवहायथ' आंथ' जेबो माने हरखाब बेबायदि माने आंनि ब्रेनाव जेबो माबा फैयाखिसै। नंगौ नंमारबाय आङो। फैसाखौ बे खननाय समावनो खिथुनिफ्राय फैनानै मानसिया बेगखौ लानानै थांदों आरो बेबायदि। फैसाया आरो टटेल आं बेंकनिफ्राय बख'नाय जेनाखि फैसाया जाहैबाय 2,15,000मोन। 2,15,000 आरो बाखि आं न'निफ्राय लाबोनाय फैसाया जाहैबाय 30,000सो दंमोन आरो। माने 200 थाखा खरि मोनसे बान्दोल दंमोन आरो 100 थाखा खरि मोनसे बान्दोल दं। मथा मथि 2 लाख आंनि अरिजिनेल फैसाया 2 लाख माने 35-40,000सो बेबायदि आरो। माबा इउक'बिं जाय बेक्तिया लांदों बा गारिनिफ्राय दिहुनदों बिथांखौ नुदोंमोन नामा? बिथांखौथ' आङो एक्जेक्टलि बेबायदि आं माने हमनो हायाखै मानसिखौ। ओरैनो एसे आङो सेराफेराखौ ओरैनो माबा खिथानो हायो, नुजोबदों आरो बेबायदि जे एकदम माने कारेन्ट बेबायदि आं माने बुंनो हानाय नङा आरो बेखौ। नोंथां गावनि फैसा ना? गावनि माने डिपार्टमेन्टनि फैसा आरो बे DLC-निनो। बेवहाय पेन कार्ड दङ, आधार कार्ड दङ, ड्राइभिं लाइसेन्स दङ, ओमफ्राय आइडेन्टि कार्ड दङ, गद्रेजनि साबि दङ, ATM कार्ड मोनसे दंमोन। बे आरो प्रखाखनखौ मा बुंनो सानो जिहेतु बेफोरबायदि जाथाया जाफ्लेबाय थादों? दा आं बुंनो साननाया, जिहेतु आं घटना घटिबाय भबिसतआव आरो बेफोरबायदि मानसिफोरा आं बेफोरनिफ्राय एलार्ट जायोबा खुब मोजां मोनो। फार्स्ट अफ अल बेनो आंनि थाखाय बेस्ट मोनसे एक्सपिरियेन्स। भबिसतआव आरो रायजोफोरनि सिगाङाव बेफोरबायदि जाहाथे घटनाफोरखौ बयबो नुनानै जाहाथे बयबो रायजो राजाफ्रा सांग्रां जायो, बेखौ आं माने आह्वान जानाय जाबाय आरो गथै रायजो राजाफोरखौ आरो। जाहाथे बेबायदि फैसा गयोबा मालाबाबो भबिसतआव आरो खननायनिफ्राय एलार्ट जायो आरो।